सल्लायनाय पसिसनिफ्राय संख्रिस पदाव जेब्ला जोङो नायो पल आरो साइलास मोना जेब्ला बे संसाराव दङमोन बिसोरो बे समाव इसोरनि मिनिस्ट्रिखौ मावबाय थादोंमोन दाब दाब जायगाफोराव थांनानै इसोरनि रावखौ खोथाबाय हैदोंमोन जेब्ला बिसोरो मोनसे जायगायाव थांदोंमोन बे समाव सासे नायखांग्रा लेंजोखौ बिसोरो लोगो मोनहैदों जाय लेंजोआ गोबांथार नायखांनानै गोबांथार बाथ्रा बुंनानै रां खामायदोंमोन बे समाव पलआ जिसु ख्रिस्टनि मुं लानानै दिनै बेखौ बिनि मोदायखौ बियो होखारदों जेब्ला बियो होखारबाय गोबां धोरोम गुरु मानसिफ्रा गोबां दिनै समाजनि मानसिफ्रा बिखौ हमनानै पल आरो साइलासखौ जेलाव दिनै सोदोंमोन जेब्ला बिसोरो जेलाव थादोंमोन मेथाइ खननानै बिसोरो फोरबोखौ बे जेल सिङाव बाख्नायदोंमोन आरो जेब्ला बिसोरो प्रार्थना खालामदोंमोन बे समाव बे जेलनिफ्राय बांग्रि मावनानै दिनै पल आरो साइलास मोना दिनै बासायजानो मोनदोंमोन जेब्ला जेलारा गावखौ सिथारनानै लानो नाजाबाय बियो सानबाय गासैबो जेलाव थानाय दोनजानाय व्यक्तिफ्रा दिनै खारलांजोब्बाय जेब्ला बियो बेखौ अनुभव मोननानै गावखौ सिथारनानै लानो नाजादों बे समाव पल मोना दिनै बुंहरदों अ जेलार नोङो गावखौ सिथारनानै दाला जों बेयावनो दं होननानै पल मोना दिनै बुंहरदों अनजाग्रा फोथायारिफोर दिनै जोङो प्रार्थना खालामनो थांगासिनो दं दिनै जेब्ला जोङो नागाराजासे प्रार्थना खालामगोन बे जोंनि प्रार्थना खालामनायखौ इसोरा दिनै खोनासङो दिनैहाय जोङो भुटान हादरखौ नोजोर खालामनानै बिथा खालामनानै दिनै जोङो बेयाव प्रार्थना खालामनो दंफैयो दिनै जोङो मिथिगौ भुटान हादराव दासिमबो इसोरनि रावखौ खुला भाबै दिनै जोङो खोन्थानो हाया दासिमबो खुला भाबै इसोरखौ खुलुमनो हाया आरो बेफोरखौ नोजोर खालामनानै दिनै जोङो प्रार्थना खालामनो दिनै बेयाव जुथुमदों बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय जेब्ला पिटरखौ सिथारनो लांबावदोंमोन बे समाव जेब्ला फोथायारिफ्रा नागाराजासे प्रार्थना खालामदों बे समाव बे प्रार्थनाया दिनै खोनासंजादों आरो दिनै बासायजादों जेब्ला आङो मैया मोनसे गोलै मिटिङाव जिरायदोंमोन बेवहाय आङो मिथिनो मोनदों जोंनि आइरिबार बादनै बर' फोथार मोनसे मण्डली दङ सिगांनि समाव बेवहाय गासैबो गुबुन फोथायारिफोरमोन होननानै बुंदों नाथाय दायो बेयाव गासैबो जोंनि फोथायारिफोर जाबाय बेयो माबोरै जाबोदों जोंनि फोथायारिफ्रा बेबायदि नागाराजासे प्रार्थना खालामनायनि थाखाय कर्मनियाव खुद्रियै आरज खालामनायनि थाखाय बे खामानिफ्रा इसोरनि दारै मावजादों बेनिखायनो अनजाग्रा फोथायारिफोर दिनै फै जोङो बेवहाय जुथुमदों जोंनि मेन उद्देश्यआनो दिनै प्रार्थना खालामनो थाखाय बाइबेला दिनै बुंदों इसोरा मावनो हायै मुङा मुंसेबो दिनै गैया होननानैहाय जेब्ला जोङो मथिनि लिरनाय उन्निस आरो 26 पदाव नायो जोङो बेयाव नुनो मोनो मानसिनि थाखाय बेयो गोब्राब जानो हागौ नाथाय इसोरनियाव गासैबो खालामजानो हागौ जोङो दिनै गोबां समाव मानसिनि बे साननायजों जोङो सानो दिनै जों प्रार्थना खालामब्लाबो जानाय नङा नामा माब्लाबा जों सानफ्लाङो नाथाय दिनै बाइबेला जोंनो रोखायै मिथिबाय जायखौ दिनै जों जाथावनाय नङा सानो बेखौ इसोरा दिनै मावनो हायो होननानै खोन्थाबाय जेब्ला जोङो बेथेल प्रेयाराव थाङो आङो आंनि मेगनजों गोबां मानसिफोरखौ नुबाय जेब्ला जोंनि मण्डलीनि बाजै बिदेशरिनि फंबाया बेबायदि पेरालाइज जानानै फैदोंमोन थाबायनो हाया सियाराव लानानै फैदोंमोन प्रार्थनानि गेजेरजों बियो जेब्ला थांफिनदों गाव हारसिङै दिनै थाबायनानै थांफिननायखौ जों नुनो मोनदों आरो दिनै जाकबा पिटरा जेरैबायदि स्टार्ट जानो लांजाबायमोन प्रार्थना खालामनायनि थाखाय बियो बासायजादों बेनिखायनो फै अनजाग्रा फोथायारिफोर दिनै जों गोबां प्रार्थना दिनै खालामनो थांगासिनो दं जोङो भुटान हादरनि थाखाय जोङो आरज खालामनि
जेन बे हादराव जेब्लायबो सान्ति फैयो आरोबाव जों प्रार्थना खालामनि भुटान हादराव थानाय ईश्वरनि खामानि मावग्राफ्रा जेन खुला भाबै ईश्वरनि रावखौ खोथानो मोनो जेन खुला भाबै ईश्वरखौ खुलुमनो मोनो जों बे व्यक्तिफोरनि थाखाय आरज खालामनि जेन ईश्वरा दिनै गेदेर खामानि मावो आरो दिनै जोंनि इयुन जोलैफ्रा जेन बुंनो हायो जोंनि बिमा बिफाफ्रा प्रार्थना खालामनायनि दारै भुटाना दिनै ख्रिस्टियान स्टेट जाबाय होननानै जेन जोंनि इयुन जोलैफ्रा बुंनो हायो बे फोथायनायखौ लानानै जोङो प्रार्थना खालामनि आरो बे फोथायनायखौ लानानै दिनैल' नङा सानफ्रोमबो जोंनि न'आव आरज खालामनो थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो दिनै खावलायदों अन्धग्र ख्रिस्ट' फोथायारिफोर फै दिनै आङो ईश्वरनि रावखौ गोबांथार गोलाव बाथ्रा बुंनो थाखाय सानाखिसै दिनै जोङो मिथिबाय आरज खालामनायनि गोनांथि आरो जों आरज खालामोब्ला मानो जों खालामो ईश्वरजों खाथि सोमोन्दो लानो थाखाय गुबुनफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गुबुनफोरनि शान्तिनि थाखाय जों आरज खालामो होननानै बुंदों फै दिनै जोङो आरज खालामनि जाय जोंनि बिदा फंबाय भुटानाव थानाय व्यक्तिफोरनि थाखाय जों आरज खालामनि बे भुटानाव थानाय ईश्वरनि खामानि मावग्राफोरनि थाखाय जों आरज खालामनि जेन बयबो फोरबोनि बासाय जानायखौ मोननो हायो फोरबोनि गेदेर बोरखौ आजावनानै बिसोरबो खुला भाबै ईश्वरनि रावखौ खोथानो हायो आरो बेखौ प्रशंसा खालामनो हायो आङो दिनै बे ईश्वरनि रावखौ बुंनानै आङो बेयावनो दोनथ'बाय हामबायसै बे समखौ दिनै जोंनि मान गोनां दैदेनगिरि प्रेसिडेन्टनो आङो हगारनानै होफिननाय जाबाय